लोगोफोर, बर'नि रानि 2.0नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, दिनै बे भिडिअनि गेजेरजों हासिबजों गोथौ सोमोन्दो थानाय खायसे नियम खान्थिफोरखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिनाय जागोन, जायखौ फालियोब्ला बिमा लक्ष्मीनि अननायखौ अरायबो मोननो हायो। हासिबाथ' जों बयनिबो न'खराव थायो, नाथाय जादुजों एबा हासिबजों गोथौ सोमोन्दो थानाय खायसे साबधानखौबो लाखिनाया मोजां, जायनि थाखाय बिमा लक्ष्मीया असान्ति मोनो आरो न'निफ्राय ओंखारलाङो। हासिबजों सोमोन्दो थानाय खायसे नियम, जेरै हासिबखौ जों न'आव लाबोयो अब्ला माबादि समा मोजां जायो जायजों बिमा लक्ष्मीया खुसि जागोन, आरो माब्ला हासिबखौ न'आव बायना लाबोनाया गाज्रि एबा मोजां, बेफोरखौ फोरमायथिनाय जागोन। हासिब एबा जारुखौ दांनायनि नियमा मा आरो बेखौ माबादि समाव सिबनांगौ, जायजों बिमा लक्ष्मीनि अननाया जोंनाव जेब्लायबो नांनानै थागोन, आरो जेब्ला हासिबा बायो अब्ला बेखौ माब्ला एबा मा दिनखालि बाहेराव गारहरोब्ला न'आव सुखु गोजोना फैयो। हासिबजों सोमोन्दो गोनां बैफोर बाथ्राफोरखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय, जायजों नोंथांमोना बेबादि हासिबजों सोमोन्दो थानाय गोरोन्थिफोरखौ खालामफ्लाङा, जायखौ खालामफ्लाङोब्ला बिमा लक्ष्मीया रागा जोंखाङो। गासै सुबुङा गावबा गावनि न'खराव सुख सान्तिखौ लुबैयो, नाथाय बेखौ मोननो हानाया एसेबां गोरलै नङा। जेब्ला नोंथांमोनाबो बे हासिबजों सोमोन्दो थानाय खोथा बाथ्राफोरखौ फालिगोन, अब्ला बेजों बिमा लक्ष्मीखौबो खाथियाव मोननो हागोन। जारुखौ बेबायदिबो बुंनाय जायोदि जोंनि सानाय सुनायखौ जानगार खालामग्रा सिथ्ला बिमाया गावनि फारसे आखाइयाव जेब्लायबो जारुखौ लानानै थाबाय थायोनो होनना। बेखायनो हासिबजों गोथौ सोमोन्दो थानाय बैफोर बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो फालिलांनाया जोबोर गोनांथार। दानिया जों मोनथिना लादोनि बिमा लक्ष्मीखौ जेब्लायबो गोजोन होनो थाखाय जों मा मा नियम खान्थिखौ खालामनो नांगौ। बैफोर जादों, सेथियाव साना गोजौ जायोब्ला जों हासिब सिबनो नाङा, बुंनाय जायोदि बेजों बिमा लक्ष्मीया रागा जोंखाङो होनना। नैथियाव, जेब्ला नोंथांमोननि न'खरनि सोरबा सुबुङा न'निफ्राय ओंखारलाङो अब्ला बे थांनाय लोगो लोगो माब्लाबाबो हासिब सिबनो नाङा, बुंनाय जायोदि जेब्ला बेबादि खालामगोन अब्ला बिसोरनि मावनो लानाय खामानिया फेलें थांनो नागिरो होनना। थामथियाव, बस्तु शास्त्रनि बायदिब्ला जेब्ला न'नि हासिबखौ मोनसेल' थि जायगायाव दोननो गारना जेराव मेराव दोनलाबायो, अब्ला बेबायदि न'खराव धोन बारायनायाव जेंना जेंसि नुजाथिनो नागिरो होनना बुंनाय जायो। बेजों बिथांमोना बायदिसिना दुखु खस्थ'खौबो सहायनो गोनां जायो। बेनि गुबै ओंथियानो जादों जारुखौ मोनसे थि जायगायावनो दोनबाय थायोब्ला मोजां। ब्रैथियाव, गोबाव समनिफ्रायनो बायनाय हासिबखौ न'आव लाखिबाय थानो नाङा। बाथियाव, जेब्ला गोदान हासिबखौ न'आव सिबजेनगोन अब्ला बेखौ सुनिबार बाराय खालिनिफ्राय सिबजेनोब्ला मोजां जायो होनना बुंनाय जायो। द'थियाव, जों जेब्लायबो हासिबखौ रावबो नुयै, रावबो थांलाय फैलाय नङै जायगायावसो दोननो नांगौ। बेखौ मानसिफोरा नुनाय जायगायाव दोननो नाङानो, नङाब्ला बेजों धोननि बेलायाव जेंना नुजाथिनाय जायो होनना बुंनाय जायो। मानोना हासिबाव बिमा लक्ष्मीया जिरायना थानाय जायोनो। स्निथियाव, जों हासिबखौ माब्लाबाबो आथिंजों जोथ्रोदनो नाङानो। जेब्ला जों बेबायदि खालामफ्लांगोन अब्ला जोंनि न'नि जौगानायाव जेंना नुजाथिनाय जायो होनना बुंनाय जायो। दाइनथियाव, हासिबखौ सिबखांनायनि उनाव जों जेब्लायबो हासिबखौ सुस्रांनांगौ आरो बेखौ फसंनानै दोननो नाङा, नङाब्ला बिमा लक्ष्मीया रागा जोंखांनाय जायो होनना बुंनाय जायो। गुथियाव, हासिबखौ जों माब्लाबाबो बारलाबायनो नाङा। जिथियाव, हासिबखौ उन्दुनाय बिसनानि सिङाव सोनानै दोननो नाङा, नङाब्ला बेजों हौवा हिन्जावनि गेजेराव दावराव दावसि सोमजिखांनाय जायो। बेजों लोगोसे बायफ्लेनाय थानाय हासिबखौ जों माब्लाबाबो न'नि सिङाव दोननो नाङानो, नङाब्ला बेजों जोंनि न'खरा गाज्रि बारहावा नाङो होनना बुंनाय जायो। जिसेथियाव, जों हासिबखौ मा बाराव बायना लाबोनांगौ होनोब्ला मंगलबार खालि हासिब बायना लाबोनायखौ मोजां होनना बुंनाय जायो। बेजों लोगोसे न'खरनि गासै बायला जिला मुवा बेसादखौ न'आव दोननो नाङा। बेजों लोगोसे जेब्ला जोंनि न'खराव मायबा मोनसे एबा बायदिसिना मुवा बेसादा बायनानै दङ, अब्ला बे मुवा बेसादखौ सुनिबार बारायनि अमाबैसा दिनखालि बेलेगाव गारहरब्ला मोजां जायो होनना बुंनाय जायो। आरो बैफोर मुवाफोरजों लोगोसे बायनाय हासिबखौबो बै अमाबैसानि दिनखालि गारहरनांगौनो। गोसोआव लाखि, बिस्थिबार आरो शुक्रबार खालि माब्लाबाबो हासिबखौ न'निफ्राय बाहेराव गारहरनाङा, बेजों बिमा लक्ष्मीया रागा जोंखांनाय जायो। लोगोफोर, नोंथांमोना हासिबजों सोमोन्दो थानाय बे फिसा फिसा नियम खान्थिनि सोमोन्दै एसेब्लाबो मोनथिबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो नलेज मोननो हाबाय, अब्ला भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय। बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अन्नाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।